खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी दिनै 14 सेप्तेम्बर बि बाम्बरगोरा बारग' एनडिबिनि 32थि मुंख्लं सान तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावकाटानि उलुबारि गामिनि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव तामुलपुर जिल्ला बारग' एनडिबि वेलफेयार एस'सिएशना मुंख्लं सान फालिदों। बर' हारिनि थामोनथा मोनथाय आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनायाव जिउ बावलांनाय साफ्रोमबो जोहोलाव जोहोलावजोफोरा मुंख्लं जादोंमोन। आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो आखायाव हाथियार लानानै गोबां बर' फिसाफोरा सोमावसारदोंमोन। बे सोमावसारनायनि मुंख्लं जानायाव जोहोलाव जोहोलावजोफोरनि थाखाय दिनैनि साना एनडिबिनि 32थि मुंख्लं सान। गरेस्वर आरो नावकाटा ओनसोलनि एनडिबिनि संग्राम खालामनाय समाव जा मुंख्लं जानाय बिथांमोनखौ मान होनानै दिनै न'खरनि सुबुंफोरखौ लानानै आरो बारग' एनडिबि बिथांमोनजों लोगोसेनो जयै बिबार बावो। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियावनो बिबार बावजेनगिरि महरै बाहागो लायो उत्तर बेथना जौसिन गेजेरारि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि हरेन्द्र दैमारि, तामुलपुर जिल्ला बारग' एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि अन्जन बर', रां लाथुमगिरि दैथुन बर', बि दौलें, लोगोसेयैनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बारग' एनडिबि आरो मुंख्लं न'खरनि बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव बिथांमोनहाबो बे हाबाफारियावनो बाहागो लायो। दिनैहाय जोंनि एनडिबिनि थाखाय जारिमिनारि दिन। जाय समाव एनडिबिया जोनोम जादोंमोन 1986 नि 3 अक्ट'बराव मानगोनां जोंनि फाउन्डार डिआर नाब्लानि दैदेननायाव। बेनि उनाव 1988 नि दिनैनि सानावनो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खायजामाथिनि बि बाम्बरगोरा सार बिथाङा दिनैनि दिनावनो गिबि मुंख्लं जादोंमोन। जोङो 1989 निफ्राय जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि जेसेबांखि बर' रायजो राजा आरो एनडिबिफोर दङ जोङो दिनैनि सानखौ फालिबोबाय थादों। बियो जोंनि जारिमिनारि दिन। बे हिसाबै दिनैहाय जोङो नैबे उलुबारि नावकाटानि उलुबारि गामियाव जोङो दिनैहाय मार्टियार्स डे हिसाबै जेसेबांखि बर'नि 5,000निबो बारा मार्टियार्स जानानै थांबाय दिनैहाय जोङो बिथांमोनखौ मान बावदों, गोसोखांदों। लोगोसे जोंनि गासै बर' रायजो राजाफोरखौ आं दिनैहाय खावलायहरगोन दिनैनि जायफोरानोखि एनडिबिनि मुङाव मार्टियार्स जालांबाय, जायफोरानोखि न'आव थानानै माने आर्मि पुलिसजों बुग्लिजानानै मार्टियार्स जालांबाय, जेन गासै रायजो राजाफोरा दिनैनि सानखौ फालियो, गोसोखाङो। जोंनि जायफोरानोखि मुंख्लं बिर जोहोलाव दिनैहाय बिथांमोना सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो। मुंख्लं न'खरनो जिहेतु एक्सग्रेसिया होनायनि बाथ्रा दंमोन, दायो बियो बेसेबां जौखोन्दो जिहेतु होजोबनो हाखो आरो बेसेबां जौखोन्दो आद्रा दं? जोङो नैबे जा जोंहा दफा बायदियै 2020 नि जा 27 जानुवारि बेयावहाय जोङो दफा बायदियै जोंहा जायफोरानोखि मार्टियार्स मुंख्लं न'खर जोङो 5 लाख करि होनायनि जि जोंहा दफा मोनसे दङमोन अलरेडि जोङो 70 खोन्दो जोङो होनो हाबाय। आरो जोंहा नैबे मानगोनां प्रमद सारा माने जेब्लाबो खामानि मावबाय थादों। लोगोसे जोंनि एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशना माने जोंनि दैदेनगिरिफोरा माने जोंनि जा मुंख्लं न'खर बिथांमोना थाबैनो जा माने अनसुंथाइ जे 5 लाख जोङो माने लिरथुमनानै एकर्डआव लाबोदोंमोन बेखौ होफुंनो थाखाय नारा नाथा नाजागासिनो दङ। आसा खालामो निस्सय नैबे जोंनि जा गोदान सरकार फैनाय लोगो लोगोनो दिनैहाय जोंनि जा मुंख्लं न'खरफोरनि जा अनसुंथाइ बियो माने थाबैनो जाफुंजोबगोन। दिनैनि नैबे समाव जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशन हिसाबै जोङो नैबे सुथलाय सेरफां समस्थिनि बा जों नावकाटा ओनसोलाव दिनै बे उलुबारि गेलेग्रा फोथाराव जोङो मोनसे हाबाफारि मुंख्लंफोरखौ बिबार बावनाय हाबाफारि जोङो लानाय जादों। बेयाव जोङो गासै जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्ट एक्स एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि बिबानगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे बिबानगिरि गासै बिबानगिरिफोरानो बेयाव खौसे जाफैदों। आरो जोङो जोंनि बेखिनि ओनसोलाव जिथु गरेस्वर आरो नावकाटा ओनसोलनि गासै मुंख्लंफोरनि न'खरफोरनिफ्राय जोङो बिबार बावनो थाखाय जोङो हांख्रायहरदों आरो बिथांमोना दिनै बेयाव नुजाथिफैदों। बेनि सायाव नोंथाङा मा गावस्रानायाथ' गावस्रादों। ओरैनो जोङो बा गावस्रादोंब्लाबो माने जों आफाद हिसाबै माने दुखु मोनलायनानै जों गावस्रानाय नङा। बियो हयथ' पलिटिकेलि माबा मोनसे ग्राउन्डनि थाखाय सोरबाया गावस्रादों बेखौ जों नुनो मोन्दों। आरो आं बेखौनो बुङो जे जोङो बेखौ दिनैनि बे सानखौ मुंख्लं सानखौ जोङो पलिटिकेलि लायालाबासिनो गासैबो जोङो मुंख्लंफोरखौ मान बावनांगौ। आरो जोङो बेबायदिनो
गासै जोंनि बिटिआरनि बा आसामनि गासै डिस्ट्रिक्टआवनो दिनैनि बे सानखौ मुंख्लं सानखौ फालिनांगौ होननानै आङो बेखौनो खावलायहरो गासैखौबो। जिहेतु मुंख्लं न'खरफोरनो जिहेतु बिटिआर सरकारनिफ्राय बा बिटिआर एग्रिमेन्टनि थ्रुयै जिहेतु एक्सग्रेसिया मोननायनि बाथ्रा बुंदोंमोन बेखौ दिनैसिम होजोबनो हाथनायाखै। जोङो बियो जाबाय गभर्नमेन्टनि मोनसे एकर्डआव फैफानाय आयदा बेबायदिनो जोङो होबाय माखासेखौ होबाय आरो माखासेया दंबावो बेबायदिनो स्टेप बाय स्टेप जोङो जोंनिफ्राय जोङो गभर्नमेन्टखौ बुंनाय लेखा गभर्नमेन्टआ बिदिनो स्टेप बाय स्टेप होलांबाय थादों आरो आद्रा थानाय जिखिनि दंबावो बेखिनिखौ हयथ' नैबे समाव जोङो होजोबनो हायाखै जिहेथु जोङो नैबे कड अफ कन्डाक्टआ जिहेतु फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय कड अफ कन्डाक्ट नांनानै दङ बेनिखायनो आं सानो गासै बिसायख'थिया जोबजोबनायनि उनाव होनो हागोन बा होफुंजोबगोन होननानै आं मिजिंथियो। जिहेतु दायो बिसायख'थिनि बोथोर बिसायख'थिखौ लानानै नोंथांमोना मा सानो? बिसायख'थिखौ लानानै जोङो जोंनि एक्स एन डि बि वेलफेयार एस'सिएसन तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो स्ट्रंलि गोख्रोङै जोङो इउपिपिएल हान्जाखौ जोङो मदद होदों आरो जोङो गासै फिल्डआवबो जोंनि वार्कारफोरा जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा मोनबा समस्ति दङ बे मोनबा समस्तियाव जोङो गोख्रोङै जुजिदों आरो जोंनि बिजाथिफोरा देरहानांगौनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ जोङो रावबो गासिबो जों जिरायना थायाखै। खायसे माखासे एक्स एनडिपि बिथांमोना बुंनो नागिरदों बिटिआर सरकारा जितु एनडिपिफोरनि थाखाय जेबो खामानि मावाखै होननानै मालाबा जितु खौरां ससियेल मिडियाफ्राव बुंनायखौ नुनो मोनो बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? ना बेखौथ' नोङो जायफोरा जोंनिफ्राय गावस्रानानै थादों बिथांमोना बुंखागोन आं दहायनो बुंबाय जे पलिटिकेला माने गावस्रालायदों माने सोरबाया गुबुन गुबुन हान्जायाव दङ गुबुन हान्जायाव थानायफोरा बिदि बुंखागोन आं बेखौनो खावलायबावो दिनैनि बे समाव जे जोङो गावस्रानानै थायालाबासिनो जोङो मोनसेयावनो फैनानै जोङो जुदि खौसेयैनो जुदि जोङो आगोलनि बायदि जुदि जोङो थाफिनोब्ला होमब्लाना जोङो आं बेखौनो बुङो जे जोङो होमबाना जोङो किसुमान मोननो गोनां किसुमान जोङो गभर्नमेन्टखौ डिमान्ड खालामनो गोनां जायखिजाया हाबाफारिफोराव जोंहा खौसे थायोब्ला मदद जागोन होननानै आं मिजिंथियो।